इसोरनि गाहाम बाथ्रा बाइबेल सिरि जाकबनि 4 बालाबनि 1 सिरियावहाय जोंखौ बुंदों। नोंसोरनि गेजेराव नांज्लाय खमज्लाया बबेनिफ्राय फैयो? बेफोर नोंसोर गाव गावनि गाज्रि लुबैनायजों नारसिनजानायफोरनिफ्रायनो फैयो होननानै बुंदों। जों दिनै संसाराव थांनानै दङखाय मानसि हिसाबै जोंनि जिबनाव जोंनि न'खराव जोङो गावजों गाव नांज्लाय खमलाय आरो बोराबलायनाया फैयो। बेनिखायनो बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंनि जिउआव नांलायनाया मानो फैयो होननानै बुङोब्लाथाय बेफोरो नोंसोरो गाव गावनि गाज्रि लुबैनायजों नारसिनजानायफोरनिफ्रायनो फैयो होननानै बुंदों। जोंखौ गाज्रि लुबैनायफ्रा गोसोनि मेगननि आरो मोदोमनि लुबैनायफ्रा जोंखौ बे गाज्रि लामायाव दैदेनलाङो। बेनिखायनो जों दिनैहाय बे बाइबेल सिरिनि गेजेरजों मिथिनाय बायदि जोङो गाज्रि लुबैनायफोरनिफ्राय जोङो गोजान जानि बे गाज्रि लुबैनायफोरनिफ्राय जोङो नारसिन जायालासिनो जिउआव जोङो जेब्लायबो सैथोजों इसोरनि अननाय, इसोरनि रदाय आरो इसोरनि रावजों जोङो दैदेनजानो जेब्लायबो जोङो सेस्था खालामो। इसोरा बे गुसुं रावनि गेजेरजों जों साफ्रोमखौबो आशीर्बाद खालामदों। आमेन। गोजोन्थों।